Hello, Dasani Pala, Bethlehem. Anh Thọ. Logoफोर बरायबाय नोंथां बयखौबो गोदान भिडिअ Happy Merry Christmas बयनिसिमबो क्रिसमासनि नै आइया एन्थाब सावगासिनो आरोना सिबिंनि बियो बै नारेंखलनि बिथिं बाजिया मैगं ओंखाम संगासिनो लागाव नेवलाय बेदरनो जोंहा नै दिनै आरोबाव नायलांबाय थादों नोंथांमोना दिनै ब्लगखौ जोबोर इन्टारेस्ट जागोन आरोना क्रिसमासनि बायदि फैदों ना लांदा ना কেন আনছে এইফালে সব ডাঙৰ এইফালে ইখিনিয়া গড ৰানি फिसा फिसा ডাঙৰটো मिडियामটো দি गटा गटा फ्राइ इसे फिसा फिसा बारा गिदिरद्राय नङा मिडियाम फ्राइ जानायनि लादों आरोना बेफारियाबो नै गारियाबो रेन्जार ना एलबाना चक्लेट हरबाय क्रिसमासनि ना फानग्रानो सान्ता क्लसनियाव चक्लेट दङ माथो मोनजाबावगोन दिनैबो नै सोरबाफोर जाफैबाला ना दादि एन्थाब मोनसे जानोसैलै एन्थाब नै सावना दोनबाय आरोना फोर्टिहैनो आं बेखौसो जागोन गोसोमखौसो जागोन आङो बोसोरनि खनसे फिथा जानोसै नाया आंना बे लानजाया गिग्राग्रासोलै माबादि आरो बरिया बसनो एन्थाब लाबोलाय ओइ बेफोर लायनो होफै बेनो बे हिन्जाव गैयिनो हिन्जाव गैयालै बे सिख्लाफोर नायलाय बेहा सोरबा नांगौबा ना मोखाङाबो बिराद साफा दुगैना हायबाय दुगैना दुगैयाखै नुबाय दुगैना दुगैयाखै लोमजानायखाय दुगैनो हायासै लोमजानायखाय दुगैनो हायासै सान्दुं गोसाबा दुगैदा दाहाय सान्दुं गोसाबा ओइ नारेंखलनि जागोन ना सिबिंनि जागोन नारेंखलनि ओइ लोमजानाया नोंहा आरो सिबिंनिखौनो जाय सिबिंनिखौ होबाय लोमजादोंसोनो बियो नारेंखल जाबोला आरो हे नै बेखौ जायानो बियो होनै जानाय नङालै लोमजानायाव बिदिखौबा ना जादो दे अमा बेदर जानो हाया जागोन ना दे लागाव लोगोफोर नै दिनैसो आरोना आनबक्सिं जुता लाबोनायमोन जुता लाबोनायमोन आनबक्सिं खालामसै नोंथांमोननो देखायनोसै नै ओरैनो दाम खमनि ना नोंथांमोननो दिन्थिनोसै आनबक्सिं खालामनानै जुतायाबो माबायदि नायदो ना बेबायदि आरोना बे जुताया ना बेबायदि आरोना नै क्रिसमासनि नामाव देग्लाय बोसोरनि गोदान मोनसे जरासे लाबाय आरोना बेखौनो गानगोन दिनै दा हिन्जावनिखौ खिथिगोन आरोना हिन्जावनो आं जेबो होआखै देलाय सेन्देल होदों आरोना ओमफ्राय जेकेट गांसे नायलांबाय थादों सेन्देल गोदाना खोरो माबायदि नोंहा नै सेन्देल गोदाना हिन्जावनिया माबायदि कालागनरा बेसेबां
थ' ख्रिस्टमासनि चार्चआव थांलायनोसै आरो गिर्जायाव ना थांलायसै प्रग्रामाव ना बोसोरनि इन्टारेस्ट खालामनांगोन प्रग्रामाव ना बयबो गासिबो जों थांबाय थानोसै ना जोंनाबो गोदान होआखै गोजाम बेनो बेसेबां मोजां नुदोंना माबायदि नुदों रायजोफोर नायलाय गोदानखौनो होआखै दख'ना गोरा इथिं मोजां नाहरलाय माबायदि नुदों हिन्जावनि ड्रेसखौ नायलाय जोंहा दख'नाया नै गोदान मोनासैनो आरो सेन्देलखौथ' गोदान मोनबाय जेकेटबो दङ गोदान होमबाबो दख'ना नांगौमोन ना दख'ना नांगौमोननो जेबो नङा दा नेक्स्टआव मोनगोन आरो ना टेनसन दाला आंनियाबो जुथायानो ख्राख्राबाबो गानबोबायलै दा थांबाय थांसै नायलायबाय थादो चार्च गिर्जा मोनफैबायानो होनदों आरो ना बोथोराबो माबायदि जादों नै सानावबा दिनै नायलाय एसेबांबो पारफेक्ट नुवा आरो ना सानावबा हरावबा बोरै नुयो पारफेक्ट नुयो आरो जों सफायबायानो आरो ना गिर्जायाव जागासिनो गिर्जाया नायगासिनो गितबो नायलांबाय थादों लाइननि मानसिफोरा गिर्जा जोबनायखाय लाइन जाबोबाय सिखांदो चक्लेट मोनजाबाय चक्लेटखौ माहा मोनजानाय बेसन चक्लेट जानोबानो र' ओइ दे अबे गसं द' दे खिथिगोन दायो दै ओइ बा मोसाबायलै बा एलबाना चक्लेट होना दिनदों जालांनांगौनो खोनास्रायाखै बिबैया हायदो ओइलाय चक्लेटआ माहा दोङो खिथिलाय बेसेबां माहा दोङो बेयाव आबै मोनसैगोननो आबै मोननो हैदो थां बिबैया चक्लेट मोनजाबाय सानसे बेरायलायबाय सानसे बारलांलायबाय माबोरै जागोन ना बोरायलायबाय नै सानसे बारलांलायबाय दामगासिनो गिर्जायावथ' दिनैनि दिना माबायदि बारलांखो आरो ना बिदिनो क्रिसमास होननानै दिनै 25 डिसेम्बर बारबायानो होनदों आरो ना जोब्बायानो होनदों मोनाबायानो जोंनिया माबाखौ जेनेबा गामियावहा पस्ट जायो आरो ना बरदिननि बेखौ जोंनिया 25आव जाया आरो ना 26आव बेखौ गाबोनसो मोनजागोन नोंथांमोना नुगोन नायलांबाय था भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना थ' नोंथांमोना ना आंनि भिडिअखौ माबोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला ना लाइक शेयार खालामनो हागोन कमेन्ट खालामना खोन्थाहरनो हागोन आरो गोदानब्ला ना चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना होनो हागोन आरो ना नोंथांमोना थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांखौ बयनिसिमबो साबायखर जों आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो ना थ' बाय